खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी सांग्रां जा बिटिआरनि रायजो राजाफोर बिसायख'थिया जेसेबां खाथि सफैगोन एसेबांनो माखासे दैदेनगिरिफ्रा जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव गुलाय गुजाय खालामनो नाजानो हागौ बेखायनो जों नोंथांमोनखौ फोरमायदों सांग्रां जा बिसायख'थिनि समा सफैगासिनो दं बेनि सिगांनो माखासे राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा गावसोरखौ गोहोआव फैफिननो पावाराव फैनो गोबां माने नोंथांमोननि गेजेराव फाव फान्दायनो हागौ जेरैबायदि आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गोख्रों एक्सन लानो थाखाय थांखि लानो गोनां जादों आरो लामाबारियावनो जादों बेबायदि जाथाय जेराव गावनि राजखान्थिनि लाबालाबनि थाखाय रायजो राजाफोरखौ आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा एबा आथिखालनि हा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांमोननि दैदेननायाव लामाबारि माजबाद ओनसोलनि लामाबारियाव इभिक्सन खालामनायनि होखारस्रांनायनि नटिफिकेसन ओंखारदों होननानै गोबां माने राजखान्थिनि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों नाथाय आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा रोखा फोरमायदों जाय जायगायाव इभिक्सन खालामनायनि बाथ्रा बुंदों बे लामाबारि नङा लामाबारिनि बाथ्रायानो गैया होननानै गोख्रों बाथ्रा बुंदों आरो बेखौ लानानै जाय बिथाङा बे लामाबारिखौ नंखायनो इभिक्सन खालामगोन होननानै फोसावदों बेनि सायावबो गोख्रों राहा लानाय जागोन थारैनो बे समाव फोरमायदों आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा जेराव आसाम आयेन आफादनि गेजेरजोंबो बिपिएफनि एमएलए सरन बर' बिथाङा बे लामाबारियाव इभिक्सन खालामनायनि बाथ्राखौ लादोंमोन एबा बुंदोंमोन बेखौबो बाथ्रा बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा थारैनो बे समाव फिन आरोबाव फोरमायबावगोन दि बिटिआरनि एबा बिटिसि काउन्सिल बिसायख'थिया गेजेराव आरो माखासेल' दान दंसै बिनि सिगां जोंनि बिटिआरनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा सांग्रां जा जेराव बे नोंथाङा जाहाथे माखासे राजखान्थिनि दैदेनगिरिफोरनि बलि जानो गोनां जानाङाथो जेराव माखासे मानि नंखाय बाथ्रा फोसावनानै नोंथांखौ गोनो गोथो खालामनो हागौ आथिखालनि जा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा सोलोंथाइ बिथिंखौ लानानै गेलेनाय बिथिंखौ लानानै ओनसोलनि जौगानाय गोजोन आरो खौसेथिखौ लानानै गोबां मानि खामानि मावगासिनो दं नाथाय बे समाव माखासे राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा रायजो राजाखौ माखासे नंखाय बाथ्रा बांसावना होनानै नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोननि गामियाव नोंथांमोननि समाजाव गुलाय गुजाय खालामनो हागौ बेखायनो सांग्रां जा बेखौ लानानैनो लामाबारियाव जानाय जाथायखौ जाय बिथांमोना नंखाय बाथ्रायै फोसावदों आरो जाय बिथांमोना बाथ्रा बुंदों बेनि सायाव ओरैनो हगारनाय जाया होननानै गोख्रों बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा এইটো মিছা কথা আৰু সম্পূৰ্ণ ৰাজনীতি কৰাইছে সেইটো সেই ঠাইখন নহয়ে যিটো কৈছে এই ঠাইখন নহয়ে ইতিমধ্যে আমাৰ চৰকাৰী মানুহ যাই পেলাই প্ৰমাণ কৰি দিছে বড়োলেণ্ডত কি আছে ৰাজনীতিটো সমাজক অলপমান কেতিয়াবা সমস্যা কৰিবলৈ চেষ্টা কৰে আৰু ইয়াৰ কাৰণে বড়োলেণ্ডত আগৰ সময়বিলাকত বহুত সংঘাত হৈ গ'ল নোহোৱা কথা এটাকো নিজৰ ৰাজনীতিক লাভালাভৰ কাৰণে কথাবিলাক কয় আৰু এমএলএ ডাঙৰীয়াই যাই বিধানসভা পাইছেগৈ গতিকে ইয়াৰ ওপৰত ইনকুৱাৰী দিম আমি স্পিকাৰ ডাঙৰীয়াকো এইটো জনাম আৰু ইয়াৰ ওপৰত ইনকুৱাৰী দিম এটা ভুৱা কথা এটা কৈ পেলাই ইমান প্ৰচাৰ কৰিলে ইয়াতে গোষ্ঠীগত সংঘৰ্ষ হৈ যাব পাৰে এইবিলাক লৈ পেলাই বিটিআৰত আমি চৰকাৰ অহাৰ পিছত হাজাৰ মানুহৰ প্ৰায় 3 লাখ মানুহৰ মাটিৰ সমস্যা আমি সমাধান কৰিলোঁ আমাৰ উদ্দেশ্যটো হৈছে সবে যিসকল ইয়াৰ খিলঞ্জীয়া হয় ইয়াৰ ভূমিপুত্ৰ হয় কিবা কাৰণত মাটি বাৰীৰ অধিকাৰ পোৱা নাই সেইবিলাকক অধিকাৰ প্ৰদান কৰিব লাগে আৰু সমাজখন ভাল কৰিব লাগে আগৰ স্বাধীনতাৰ 77-78 বছৰত মানুহে এতিয়ালৈকে 1 বিঘা মাটি তাৰ নামত নাই এইটো সহজ কথা নেকি আৰু সেই মানুহটো কোনো বাহিৰৰ নহয় খিলঞ্জীয়া মানুহ ইয়াৰে গতিকে ইয়াৰ ভাষা সংস্কৃতি ইয়াৰ হাৱা বাটা লৈ জন্ম পোৱা মানুহ এজনৰ এক কথাও মাটি নাই আৰু ইমান চৰকাৰ আহিল গ'ল ইমান নেতা আহিল গ'ল আৰু সেই সেনজিটিভ বিষয়ত যে আমি কাম কৰি আছোঁ তেখেতসকলে খলাগ লোৱাটো বাদ দিয়ক সহযোগ কৰাটো বাদ দিয়ক আৰু প্ৰব্লেমটো ক্ৰিটিকেল কৰিব বিচাৰে গতিকে এই লামাবাৰীৰ যিটো কেছ এই কেছটো মই ইমান ইজিলি নেৰো আৰু ইয়াত যে যিবিলাকে ভুৱা প্ৰচাৰ কৰিছে এই গোটেইকেইটাই জেলত যাব লাগিব থেংক ইউ